हिन्जावफोरा मा थायोनो सनमाना खानायाव ना मा थायो हौवाफोरा सनमाना थायोनो दारियाव मिथिया नामा नोङो होद हे गाइस वेलकाम बैक टू माय चैनल स लोगोफोर दिनै जेबो माबा कन्टेन्ट गैया एक्चुअली एकदम समखौनो मोनथाराखै कन्टेन्ट बानायनो सम मोनाखै बिनिफ्राय मा होननानै बुङो दिनैनि भिडिअआ तारमाने दिनै एकदम सानसे प्रिपेरेसन खालामबाय गाबोन उदालगुरि थांगासिनो गाइसफोर सोरबाफोर दोङो नामा आंनि साबस्क्राइबारफोर उदालगुरिनि स बिनिखाय मा होननानै बुङो जोंहा दार्लिंआ एकदम जोर जबस्थि दारिखौ सिननो होदों आरोखि बेनिफ्राय दारिखौ माबायदि सिनगोन जागासिनो अन्थाव बाथावनो इसोरा हरनाय बुस्थुफोरखौ सिननो बासै आं आयै सना अन्थाव बाथावनो माबोरै सिनगोनलै हाय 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 दासो 2 इन्चिसो जारलालै मा सिनबावनोलै सिनलालै खानाय सिनबाय नै लान्थ'थ' हाय इसोर प्रभु थान्दाया लाजाखाया थफि गानाबानो थानो हाया बेसेबां गोलाव सिनबावगोन दालाय होद ते सिनला खोमा ना सिनथारनांगौ सिनांला बिनिफ्राय नै ओमफ्राय जोंहा दार्लिंआ जर जबस्थि खानायखौबो माबायदि जिर' साइज सिनो साबाय सयथिनोबो बोरै मांग्रांग्रां माबा एकदम मा होनना बुंबावगोन आरो गाइसफोर बेनिफ्राय गाबोन उदालगुरि थांगोन जोंहा गाइसफोर उदालगुरि थांगोन न'खरैनो पुरा परियालैनो थांजोबगोन गाइसफोर बिनिखाय दिनै माने एकदम माहाय रेडि जाबाय ओमफ्राय दारि सारि सिननांगौ जाहैबाय दा दारि सिनाबानो थाङानो दार्लिंआ मा होननानै बुंगोन दा सयथिनोबो जारलासो भेजालसोलै मा बाना लांनानै नाहा मा बाना लांनानै देलाय दारिखौ माबाफोर बाना लांदों नामा हा भिडिअ खालामनायखौ सिरि थादों साला हैद अन्थाव बाथाव हैद हाल्ला खोमालै हैद ते हैद ते अन्थाव बाथाव हैद ते आं सानदों एसे गोलावसो लागोन होननानै मा जानांगौलै उदालगुरि थांनायानोथ' दारि सिननांगौबा मा जागोनलै सयथिनोबो थोद जाल नोंसोरदों हैद मेगन मिसिना सिनथारनोसैलां हैद अननाय मोनदोंलै हैद नांथारसै मिसिबनानै दंसै आं मिसिबनानै है सेस थैबायलै सयथिनोबो मियायो आं खानाय सिनजायोबाला खोनाबायना माबा नाफिदा फैसा बारा मोननो बुदियावनो आं दारिखौ सिनना होनो नागिरदों आरो जाम्बाबा बुंबाय दारि होननाय मर गथ' काटि बुंनो होनना बुंबाय आरो खानायखौबो माबायदि सेंग्रा गोरलैनि थांबाथाय सिनना होगो फाग्लासो सिनजालांफिनगोन आं सयथिनोबो गाबोन नङाबा स गाइसफोर जोङो गाबोनो एकदम आर्लि इन दा मर्निं एकदम 4टा बाजियावनो न'निफ्राय माने जात्रा खालामगोन बेनिखाय एसे साफा सुफा खालामबाय हाथाइफोरखौबो फुना लाखाजोबनोसैलै नै एकदम गजानिया गोजा जाजोब्बाय सयथिनोबो हाथाइ जि साफा जाना थाजोबनोसै न'आव ड्रेस सेस गानना थाखाजोबनोसै नामा बिमा स गाइसफोर एकदम बिराद गोबावनि उनाव बिराद गोबाव जाबायमोन नालाय उदालगुरि थाङिया बेनिखाय बिराद एक्साइटेड माने न'खरनि मानसिफोरानो उदालगुरि थांनो गाबोनो मानो होनना बुङोब्ला बिया हाबा जाहैनो नागिरदों जोङो उदालगुरि माने हरिसिंगायाव आरोना गामिखौबो बुंनांखासै हरिसिंगा बोरलागुरि गाबोन हाबा जाहैगोन नोंथांमोना गाबोननि ब्लगखौबो नायदो नङा होमबा